खुलुमबाय आंनि मुङा बिरखां बसुमतारी बिथांनि मुङा लैथोमा बसुमतारी बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों जोङो नैबे जोंनि गहपुरनि राजपर नैबे सोनाब गहपुर दखरानि एबसु अफिसाव बिश्वनाथ जिल्लानि एबसुनि बानजायनायाव 10 साननि थाखाय मोनसे मावबादा लाबोनाय जादोंमोन बेयाव जोंनो खाम सेरजा सिफुं बेयाव फोरोंनाय जादों बिथांमोनहा फोरोंदों बिथांनि मुङा लैथोमा ओमफ्राय बिथांमोनहा मोनसे टिम दङ NKS मोन नामा NKS टिम दङ बिथांमोनहा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै फोरोंहैयो दा बिथांखौ आङो मोनसे बा दोंसे मेथाइ मामोनलाय सानस'हायै गोसो बे मेथाइखौ माने बिथाङा सिफुं होनांगोन आरो आं बिथांखौ दामनो थाखाय खावलायबाय